खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय दिनै 3 जुन 2023 बाराय जाबाय शनिबार फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। गुवाहाटी नोगोरमानि साखाथियावनो थानाय चन्द्रपुराव सासे 44 बोसोर बैसोनि सुबुङा गावनि उन्दुग्रा खथायाव दौलें लानानै गावनि बेसेन गोसा जिउखौ गावनो फोजोबदों होननानै सन्देह खालामनाय जादों। थैनाय सुबुंनि मुङा जाबाय शिव डेका। उनाव शिव डेकानि गोथै सहखौ बिनि बिसिया नुनो मोननानै गोथै सहखौ बोखांनो थाखाय पुलिसखौ खौरां हरनायनि उनाव पुलिसा गोथै सहखौ बोखांनानै गुवाहाटी मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव पस्टमर्टेम खालामनो थाखाय दैथायहरनाय जादों आरो बे जाथायखौ लानानै शिव डेकानि बिदा आरो शिव डेकानि नखरनि मानसिफोरा गावनि जिउखौ फोजोबनाय केस नङा, बियो बुथारनाय केस होननानै दाबि खालामदों। दा बे जाथायनि सायाव गुवाहाटी पुलिसा गावसोरनि खामानिखौ मावगासिनो दङ आरो बे जाथायाव लोब्बा थानाय दायनिगिरिफोरखौ थाबैनो एरेस्ट खालामगोन जुदि मार्डार खालामदोंबाथाय होननानै पुलिसा रादाय होनाय जादों। त्रिपुरानि बारग' एमएलए आरो त्रिपुरा मता हान्जानि दैदेनगिरि बा राजखान्थि हान्जानि दैदेनगिरि राजेश्वर देवर्मा बिथाङा कक बर' रावनि थाखाय रमान स्क्रिप्ट जानांगौ होननानै दाबि खालामहरनायजों लोगोसे त्रिपुरानि चिफ मिनिस्टार मानिक शाह बिथांनिसिम गांसे गोसोखां बिलाइ एबा लाइजाम हरनाय जादों। सासे डक्टरा सागु आइजोफोरखौ अपारेशन खालामनो थाखाय साखा फारा खालामबाय थानाय समावनो हरखाबै अबथिरायै जिउ गोमादों। कर्नाटका रायजोनि सिङाव थानाय चिकामागालुरु हस्पिटालाव सासे डक्टरा अटिआव एबा अपारेशन थियेटार खालामग्रा खथायाव गोबां पेसेन्टफोरखौ अपारेशन खालामनो थाखाय साखा फारा खालामबाय थानाय समावनो एसे सिगाङावसो अटिआवनो हरखाब गोलैनानै हारसिं गोलैनानै अबथिरायै जिउ गोमादों आरो बे डक्टरा गासै सागु आइजो पेसेन्टफोरखौ अपारेशन खालामनो थाखाय साखा फारा खालामगासिनो दंमोन, नाथाय थैनांगौसो जाबाय। थैनाय डक्टरनि मुङा जाबाय बालकृष्णन। दिल्लीनि उधम सिंह नोगोर ओनसोलाव सासे सेंग्राया गावनि 8 बोसोरसिम मोजां मोननाय सिख्लाजों नांलाय खमलाय खालामनायाव बोरैबा नारना होनायाव सिख्लाया थैदोंमोन एबा बुथारफ्लांदोंमोन। बेनि उनाव आरोबाव बियो सिख्लानि गोदोनायाव ब्लेडजों हानानै गारामाखौ बख्लनानै बेनि गोथै सहखौ साखाथिनि दुब्लि बारियाव कानरी गामियाव गारना दोनदोंमोन। उनाव जाथाया सोराङाव फैनायनि उनाव दायनिगिरि सेंग्राया पुलिसजों एरेस्ट खालामजादों। बुथारजानाय सिख्लानि मुङा जाबाय साबित्री देवी, नाथाय दायनिगिरि सेंग्रानि मुंखौ खौरां मख'नाय जायाखै। दा बेखौ एरेस्ट खालामनानै जोबथेसालिसिम दैथायहरनाय जाबाय आरो बिसोर सानैबो गुबुन गुबुन बिसि फिसायजों जुलि जाखानायसोमोन, नाथाय बिसोर सानैबो थांनाय 8 बोसोरनिफ्रायनो सिरि सिरियै गोसो थोलायबोगासिनो दंमोन आरो साबित्री देवीखौ बियो गुबुन सेंग्राजों आरोबाव सोमोन्दो दंनानै नांलाय खमलाय खालामनायाव बे जाथाया जादों। बे समाव बे जाथायनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ। देहानि सोमोन्दो लाखिनो हायैनि जाहोनाव गावनि असे बिसिखौ इनाय बुथारदों। हायद्राबादाव सासे 24 बोसोर बैसोनि दुथां सुबुङा गावनि असे बिसिया गावजों मोदोमनि सोमोन्दो एबा आथोन गेलेनो हायैनि जाहोनाव गावनि बिसिखौ खुगा आरो गन्थं हमथेनानै बा मुथेनानै हां लानो हायै खालामनानै इनाय बुथारदों। बुथारजानाय बिसिनि मुङा जाबाय जानसि, 20 बोसोर बैसोनि आरो बुथारग्रा दुथां फिसायनि मुङा जाबाय जाटाबात तारुन, 24 बोसोर बैसोनि। जाटाबात तारुनआ अट' ड्राइभार महरै खामानि मावोमोन। उनाव पुलिसा गासैबो जाथायखौ खौरां मोननानै जाथायाव लोब्बा थानाय दायनिगिरि दुथां फिसाय तारुनखौ एरेस्ट खालामनाय जादों। बे समाव तारुनखौ एरेस्ट खालामनानै जोबथेसालिसिम दैथायहरनाय जाबाय आरो बिसोरहा सासे 2 बोसोर बैसोनि फिसाला गथ'बो दंमोन। मख'नो गोनांदि तारुनआ गावनि बिसिखौ देहानि सोमोन्दो लाखिनायनि जाहोनावनो इनाय बुथारदों। नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जय बर' हारिनि।